ओरै गावलै नै ओरै बे गथ'आ मा गेम गेलेनायाव थाबाय थाग्रा जाथारखो ओरै ग्लुवाल बोगारनो रोङा है सोर फन हरलायखोब्रा हेलौ ओइ मा दंलै नै आं न'आव दं गेम गेलेगासिनो दखानाव फैब्रा आं हारसिंसो दं अ र' आं थांगासिनो ओइ गथ' बबेयाव थांनो नागिरलायखो नोंलाय जेराव थाङालै दखानावसो लोगोफोरजों थांनो नागिरदोंमोन आं मोनथारसिगोन दै नों आंजों मोजांखौनो सोलोंदों बायदि मोनदों नों गथ' नायगोन दा बेसे गोबावजों गलिला फैयो दसेल'लाय बारा गोबाव थाया नै थांबाय नै फैबाय र' साबोन गैया साबोन थरसे लाबोफा नै दाना गोबाव थानो मोनबावगोन बे जारलासो बिमाजोंबो दे फैसा हरखा र' लायनि Bah, सासे बेलेबे माथो कास्टमारा दिनै मावलाय गोगोम जोबगासिगोन आंना माला दखानि साबोन थरसे हरलाय मा साबोन नांगौ लाक्स बैबे लाक्सआ गोजा जाया आरो मा नांबावगौ है जेबो नांलालै मा बिगुर गथ'लै बेलाय साबोन थरसेयावनो एथ' गिदिर मना लाबोयो हरदो नो फैसाया 10 थाखाखौ बिरि हरदोलै हामालै बाबु बेफोरबायदि बुस्थुफ्रा बैसो जानायफोरनिसो नोंसोरबायदि उन्दै गथ'फ्रा सोमनो हामा है दखानि हरलै नोंलाय फैसाल'सो मोननांगौ दा मा बुंबावगोन दानि गथ'फोरखौ नो खाजो जयैनो जोगगासिनो जेबो होनांगौमोनलां गथ'फ्रा दम होना लांसिगोन दखानिफोरखौसो बिमाफ्रा दाय हमसिगोन नै माथो बेयावसो दङ हा बेनो जाबाय आंखौ दखानाव नेनो होननाया नोंनि एथ' गावखौ नेनो हायो बिगुर मानसिया जिन्स फैनो मोन्दों बिमाजों हगार हरजालामोन बोरो बिगुर बिरिया नैलाय बेयाव दं थुदो आन्दाव दा बिमाजों नुबा रायज्लायगोन नोंहासो लेट्स गो सिगाङावलाय सानोमोन जाया लोङा सुबा निसा होननाय बुस्थुखौनो इउज खालामा हर साला बिमा खर' देरै देरबोबाय फाग्ला सेंग्रा जाबाय गजलाबायना सिमां नुबाय सेंग्रा जालायनालेब्रा गरमानो बारा गेसावफ्रानो मोदोमग्रासो जालांबाय गोदाव सोराव जेखौ दाजा जेखौ दालों बेफोरखौसो बारसिंगा जाबाय या नंनायालाय आंबो बारा बिदि नङामोन गेदेर उन्दैनि सिगां जाथिं लोंथों जोबथिंग्रा नोंनि थाखाय जादों आंनि बेफोरबादि हुदाया जादों नोंनो आंनि गार्लफ्रेन्ड फोथायदोंमोन 100% नोंनो आंखौ नागारलांबाय फोथायनाय आंनि सेना लांबाय होद सालाय बेफोरखौ राननानै गिना बांद्राय दै लुबाय बारा रानासो सिरि लांमारबाय महर आंनि दाउखि गोथां सांगोन नोंसोर मदार रुदां ओरै हाबलां हरै नायब्लां आंना बाथाय थब्लां थाब्लां खोन्थाखायो लांदां लुंदां नङा बियो गोसो जाना बुंलाबायनाय सल'बाथा खोनासंना ला नोंसोर सेसा बादि खोमा जाना आया जालानानै दाना बिरि सुग्रा दिनैबा हले नोंखौ बायहोजोबगोन आं